बायनाय बिखुङाबो गोसोमसो जेरावबो नायनो हागोन गथ'खौ बिसोरो रायजोफोरा बिसोरो एसे पेरेन्टसा बिफाया रागा जोंनानै बुंनानै आंनो 1 कोटि होनो हागोन नोंसोरो आंनो 1 कोटि नांगोन नोंसोर होनो हागोन हाया ओरै होननानै बाय एसे कम्पेनसेसन बिसोरनो 1 कोटि नांगौ बेबायदि नोंसोर आंनि गथ'खौ बुथारदों नोंसोर बुथारनानै फासि होदों आंनो 1 कोटि फैसा नांगौ बेबायदि ओमफ्राय लोगोसे ओमफ्राय जों दे होमबा जोङोथ' सानदोंमोन जों दिनैसिम मिथिबाय जोंहाबो माखासे कमिटि दङ माखासे मेम्बारफोर दङ जों रायलायनि एडभाइजारफोर दङ जों रायलायनि बिनि उनाव जोङो रायलायबावगोन नोंसोर जोंनोबो टाइम होनांगोन जों बुंबोदों आरो बिदिनो सानथामसोनि उनाव आरो जोङो सेकेन्ड थार्ड पार्टजों रायलायहैबाय रायलायहैनायाव नेक्स्ट मोनायावनो ना मोनायाव बुंहरबाय 1 कोटि नांला 20 लाख नांगौ 20 लाख होनांगोन औ 19-20 लाख नांगौ ओमफ्राय जों आरो सानबावबाय बोरै जों बिदि होनो हानो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव कांथि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो आरोबाव माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावनाय जाबाय जों गिबिसिनथारावनो नैबे रुंसारि रिपुल वारिनि सायावहाय जोङो सावरायलायगोन नैथियावहाय रिहाब सेन्टारनि मावथिफ्रा मा बुंदों बिनि सायाव जों सावरायलायगोन थामथियावहाय बिपिएफनि इएम गोदानै गायसनजानाय पानिराम ब्रह्म बिथांनि सायाव जों सावरायलायगोन लोगोसे बिपिएफनि आखल आखुनि सायाव जोङो फंनैसो बिजिरगोन बे समाव फैदो जों गिबिसिनथारावनो रुंसारि रिपुल वारिनि न'खरनि मानसिया मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो बिनि उनावसो आङो बुंगोन रायजोफोर फैबाय आङो ओमफ्राय बे दिनखालि ट्रिटमेन्टनि थाखाय 8,900 थाखा लाखिदों बिसोरो आंनिफ्राय उनाव सानसे थानानै फुंनि 8टायाव मंगलबारखालि 8टासोआव फन हरबाय बिसोरो फासि नांदों होननानै फासि नांदों ओमफ्राय दाना दसे थानानै आं थांनो नागिरबाय बियादैखौ लानानै फैबाय होननानै खोन्थाहरबाय आंथ' नार्भास जाबाय मा खालामगोन मा मागोन जाबाय आं नुवाखै माबायाव लांदों होनदोंसो मानो एमआरएमआव लांदों होनदोंमोन आंथ' गोथै देहाखौ नुवाखै उनाव जेब्ला आं सहैयो होमबा पस्टमर्टेमनि थाखाय बेसरगावआव लाबोबायमोन बिसोरो आं गोथै देहाखौ नुवाखै उनावसो अखानायैसो नुबाय आङो गासिबो देहायावनो दागोजोब खखाबाबो निउजाव बायनाय आरो नै गोदोना खर'आव बायनाय बिखुङाबो गोसोमसो जेरावबो नायनो हागोन गथ'खौ बिसोरो रायजोफोरा फासि नांनाय नङा बेयो आंनिबा गावसोर बुनानै बुथारथारनारसो बिमाया गाबै गाबै रिकुवेस्ट खालामदों गावनि गथ'खौहाय बुथारदों होननानैहाय गावनि गथ'खौहाय नायगार जिउ फोजोबदों होननानैहाय बुंदों नाथाय नैबे बाथ्राखौहाय ससियेल मिडियायावहाय नै मैया दाख्लैसो जोङो नुनो मोनदों दान मोनसे जाबाय रुंसारि जानानै 30 सेप्तेम्बर खालार खालिनो जोबनानै थांबाय बे रुंसारि रिपुल वारिया दा बिनि बिसाया बै समावनो न्यायखौ मोननांगौमोन बै समावनो न्यायखौहाय बियो दाबिनांगौमोन नाथाय दान मोनसेसिम जिरायनानैहाय दान मोनसे जिरायनायनि उनावसो दे बिथांमोना न्यायनि बाथ्रा ससियेल मिडियायाव खुगा बेखेवदों बेखौ आं एसे माखासे डाउट मोनदों रायजोफोर हयथ' बिथांमोना सोरनिबा खोथा मोननानैहाय सोरनिबा खोथा लानानै 1 crore रांखौहाय रिहाब सेन्टारनिफ्राय डिमान्ड खालामदों जानो हागौ रिहाब सेन्टारखौहाय सिफायनो थाखाय हयथ' बिथांमोना माबा मोनसे प्लान पलिसि खालामदों जानो हागौ नङाब्ला बिसोरनि न'खरखौहाय सोरबाया माबा मोनसे बुद्धि होदों जानो हागौ नैबेखौहाय आं सानदों रायजोफोर मानोना दान मोनसे जानायनि उनावसो न्यायनि बाथ्रा ओंखारदों बेखौहाय नोंथांमोनाबो हयथ' सानदों नाथाय आं साननो गोसोजों गोसो हयथ' बुथाराखै ना दा बुथारदोंना बुथाराखै बेखौहाय पस्टमर्टेमनि उनावसो मिथिगोन बेखौ जों बयबो मिथिखाबाय दानिया फैदो जों खोनासंनोसै रिहाब सेन्टारावहाय खामानि मावग्रा बिथांमोना टेक केयार खालामग्रा बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना खोनासंदो
30 सेप्टेम्बराव जोंहा मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन जोंनि सेन्टाराव फासि नांनाय जाथाय। दा बे जाथायखौ लानानै मैया मोननैसो खौरां बिजोङाव बे जाथायनि भिक्टिमनि पेरेन्ट्सआ बे जाथायखौ मोजाङै मिथिनानैब्लाबो जोंनि सायाव माखासे एलिगेसन लाबोदों। दा बे एलिगेसनखौनो जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मोजाङै मिथिनो थाखाय जों दिनै बाव जिरायदों। जाथाया बे जाथायनि सोमोन्दै बिनि गार्जियान पेरेन्ट्सआ मोजाङै मिथिखागौमोन। मानोना बे जाथाय जाखांनायनि उनावहाय पेरेन्ट्सआ बिनि बिमा बिफाया आरो न'खरनि मानसिफ्रा जोंखौ 17 थारिखआव बिनि सोमोन्दै मोजाङै रायलायनो जोंखौ लेंहरदोंमोन। जाथाया जाबाय 30 थारिखआव 30 थारिखआव जाथाया जाबाय फुंनि 7:35 बिदि फुङाव जादों आरो जाथाया। ओमफ्राय बोरै जानो मोनखो बे जाथाया? बे समाव जोंहा नायग्राफ्राबो दंखायोमोन। आरो बे जायगायाव नायग्राया 24 घन्टा थायो, मोनायावबो थायो फुङावबो थायो, सोलाय सोलाय। ओमफ्राय बे समाव मा जादोंमोन, जोंहा साननै सानथामनि सिगांनो जोंहा माखासे दैनि प्रब्लेम जादोंमोन। दैनि लेयारा राननानै होनायाव मेचिनजों दै बोखोबाबो गाखोआ माने दैया। दा बिनि थाखाय मा जादों, बै नेग्राया दै लायनो होननानै जास्ट थांदोंमोन आरो। दै लायनो होननानै थांनानै जास्ट माने 4-5 मिनिटनि गेप, बे 4-5 मिनिटआव बे दै लायग्राया फैनायावनो बे थांनानै फैनायावनो बे घटनाया जाबाय। आरो बे दै लायनो थांग्रा मोनफैबाय। ओमफ्राय बिसोर बुंदोंना फासि नांनाय मानसिखौ बोरैहाय बोख्लाया, मानो पुलिस मा गार्जेन नङाबाथाय बोख्लायखो? माने बे फासि नांनाय समाव थैयाखैमोन, बियो थैयाखैमोन, बाब्राबबाय थादोंमोन। बे नेग्रा मानसियानो, नेग्रा व्यक्तियानो आरो सासे दंमोन रुमाव, आरो बिसोर सानैजों आथिंजों बोखोनानै बाब्राबबाय थानाय समाव बोखोनानै बिसोर मा खालामदोंमोन, माबा खालामनो नाजादोंमोन। जिउआ थाङाखैमोन नालाय, थांगोन होननानै बिसोरो बोख्लायदों। ओमफ्राय बोख्लायनायाव सिरियास जानानै थाबाय, थैयाखैमोन बे समाव। ओमफ्राय हुस पाम्प खालामदों। ओमफ्राय बे समाव आरो आंखौ लेंहरबाय बिसोरो, आमाय ओरैबायदि जाबाय होननानै स्टाफफ्राबो लेंहरबाय। ओमफ्राय आंबो थांबाय, थांनानै ओमफ्राय आंबो सहैनानै हुस पाम्प खालामबाय। ओमफ्राय हुस पाम्प खालामनायाव बे समावबो माबाया दंखायोमोन, हांआ एसे एसे दंखायोमोन, थैखायाखै, सेन्सलेस आरो सिरियास। ओमफ्राय लगे लगे जोङो बिनियाव MRMआव लानानै थांबाय। MRMआवबो सहैनाय लोगो लोगो MRMनि डाक्टारफ्राबो मेडिसिन होनानै ट्राइ खालामदोंमोन, नाजादोंमोन, खिन्थु उनावहाय थैबाय होननानै बिसोर डिक्लेयार खालामबाय आरो। ओमफ्राय MRMआव जे जों लांदों, MRMआव जे मेडिसिन होदों, जों बिनि डिटेल्सखौबो जों गार्जेननो हरखादों, मोनसे कपि, मा मुलि बाहाया, मा बाया, बेखौ डिटेल्सखौ जों हरखादों आरो। ओमफ्राय MRMनि मानसिफ्रा बुंबाय, जोंना प्राइभेटआवथ' पस्टमर्टेम जाया, नोंसोरो KMCआव नङाबा सिभिलाव लानानै थांनांगोन, ओरैनो होनबाय। ओमफ्राय आरो बिसोर नैबे मोनसे एलिगेसनखौ होदों, उइदाउट गार्जेन बोरै पस्टमर्टेम खालामखो होननानै। बे समाव MRMआव थैखांबायमोन, बिसोरनि सासे लकेल गार्जेन, सासे नानि फैदों। बे समाव बिसोरनि न'खरनिनो नानि, बे नानिया सफैदों आरो नानिजों लोगोसे सासे सेंग्रा फैफादों। बे सानैयानो एकदम एभिडेन्स दङ, साखि दङ MRMनिफ्राय। आरो जों नानिजोंबो ओमफ्राय बे सेंग्राजोंबो, बे फंबायजोंबो रायलायलायनानै जों पस्टमर्टेम खालामनो लांनोसै होननानै KMCआव दै गथ'निफ्राय जों KMCआव लाबोबाय। ओमफ्राय बिथांमोनाबो जों उन फैबाय। ओमफ्राय KMCआवनो मा खालामनांगौ, पस्टमर्टेमनि थाखाय मेडिसिन डाक्टरा साइन लादों, बे नानिनिबो साइन लादों, लकेल गार्जेन हिसाबै आंनिबो साइन लादों। साइन लाखांनायनि उनावसो पस्टमर्टेमनि माखासे प्रसिडिउरखौ बिसोर खालामदों। ओमफ्राय बे समावबो पस्टमर्टेम प्रसिडिउर खालामनायनि सिगां बे नानियानो आरो बे बिसिनि लकेल गार्जेन नानियानो आरो बै नानिजों फैफानाय सेंग्रायानो फट' खेबना लादों, बे गथ'खौ फट' खेबफादों।
बे खेत्रआव बिसोर बुंबाय माने जोंनि उइदाउट लकेल गार्जेन बोरै पस्टमर्टेमखौ खालामखो होननानै बुंदोंना खिन्थु गार्जेन दंखायोमोन बिसोरनि लकेल गार्जेन नानि सिस्टार सासे दंमोन आरो बिसोरनि सासे ब्रादार फंबाय दंमोन आरो बेबायदि जोंखौ मा बुंदों पस्ट फासि नांनायनि लकेसनखौ मानो बेलेग बेलेग बुंदों होननानै बुंदों आं दाख्लैनो क्लियार बुंखादोंमोन बिसोरखौ 17 तारिखनि मिटिंआवनो जोंहा डिटक्स रुमाव मोननै बाथरुम दङ बे बाथरुम हाबनायनि दरजानि खाथिनि खोरखियाव गाखोनानै भेन्टिलेसनाव बिसना सादोरजों फासिखौ नांदों होननानै आं बुंखादोंमोन दाख्लैनो दा बिसोरो मा बुंदों ओमफ्राय खनसेबा दरजायाव नांदों होननानै बुंदों खनसेया खोरखियाव नांदों होननानै बुंदों खनसेया भेन्टिलेसनाव नांदों होननानै बुंदों सासे मानसिया मोनथाम जायगायाव बोरै नांखो होननानै बिसोर बुंदों आरो खिन्थु आं बुंनाया क्लियारै बुंखादोंमोन आं बिसोरखौहाय दरजानि खाथिनि खोरखियाव गाखोनानै भेन्टिलेसननि रडआव बिसनाखौ खानानै फासिखौ नांदों होननानै आं बुंखादोंमोन आरो मोजाङै जों बुजिबायना फारसेथिं जोङो खोनाबाय जे रुंसारि रिपुल औवारिनि न'खरा डिमान्ड खालामदों 1 crore नङाब्ला 20 लाख बेनि मेन जाहोनानो जाहैबाय रिहाब सेन्टारखौहाय बिथांमोना फोजोबस्रांनाय जेरावहाय बिसोरो गभर्नमेन्ट नङाबो जानो हागौ आं इसिबां क्लियारलि मिथिया नाथाय बिसोरनि थांखिया बे रिहाब सेन्टारखौ फोजोबस्रांनाय नाथाय मेन दाया मा बेखौहाय सरकारा बिजिरगोन आरो पुलिस प्रशासना बिसोरखौहाय नायबिजिरगोन रायजोफोर दा आं सानदों जुदि बै गथ'आ गावनो हारसिंनो बुथारनानै लामारदोंब्ला अब्ला बे रिहाब सेन्टारा थाइसे थाखाबो दाय नांनाय नङा बेखौहाय आङो नुदों दा बेनिखायनो आं आसा खालामदों जायफ्रा रिहाब सेन्टारनि मावथि सारमोन नोंथांमोना बेखौहाय दूध का दूध पानी का पानी करने के लिए आप लोग कोशिश करना जरूरी है जाहाथे रायजो राजाफोरनि सिगाङावहाय नंगौ आरो नङैखौहाय फोरमान होनो हायो बेनिखायनो आं आसा खालामदों रिहाब सेन्टारनि मावथि जेसेबांनाखि सार मेडाम मोन दङ नोंथांमोना पुलिस प्रशासननि हेफाजाब ला आरो बेखौ नायबिजिर पस्टमर्टम खालामनायनि उनावनो बे न'खराबो बुजिगोन जे गावनि गथ'आनो गाज्रि आखुनि मानसिमोन गावनि गथ'आनो गावखौनो फोजोबनानै लादों होननानैहाय पानिराम ब्रह्म हाग्रा बिफाननि मन्त्रि बिपिएफ पार्टिनिफ्राय बिथांमोना हाग्रा बिफाननि मन्त्रि जानाय हिसाबै हाग्राखौहाय बेंनो थाखाय मन्त्रि जादों ना हाग्रानि जे नेशनेल पार्क नैबे नेशनेल पार्कनि आयेन कानुनखौ सिफायनो थाखाय मन्त्रि जादों बेखौ नोंथांमोनाबो एसे साननानै नायलाय बे नेशनेल पार्कआ पानिराम ब्रह्मनि बिफानि नङा बेयो रायजो राजाफोरनिसो दा बे रायजो राजाफ्रा बेयावहाय माब्रै सोलिदों माब्रै सोलिया बेखौ नायबिजिरनांगौआ पानिराम ब्रह्मनो दायथ' होदों बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा नाथाय पानिराम ब्रह्ममोन बायदिया बेयावहाय गावनि प्राइभेट गारिखौ लानानै गुंग्रुं गांग्रां होजोंहाय सोलिहैदों मोनसेबो प्रट'कल मानियाखै अब्ला बेनो जाबाय नामा इएमनि आखुवा दा बेफोरखौ बुंनायावनो बिपिएफ सापर्टार्सनि मानसिफ्रा आंखौहाय गाज्रि नोजोर होनानै गाज्रि मोनगोन सोरबाया सिगिगोनबो नै बेबायदि आखुनि जोंनि बर' हारिया मिथिबाय दा नैबे समावहाय आं सानो बिपिएफ सरकार फैबाय बे समावहाय खुनु रुल्स कानुन होननाय जेबो थानाय नंला हयथ' सानगासिनो दं सोरबा सोरबाया हाग्रा दानफायनायनिबो बाथ्रा सानगासिनो दङ हा एवनानैहाय थाहैनायनिबो बाथ्रा सानगासिनो दं जानो हागौ जेरै गोसो ओरै मावनो हासिगोन बेखौ बर' रायजो राजाफ्रा बिपिएफ सापर्टार्सफ्रा हयथ' सानदों माव जेबो नङा खहाया सोरनि हारिनि रावनिबो नङा खहाया गावनि बर' हारिनिनो खहा दा बिसोर बायदि इएमआ जुदि गावसोरनो जुदि रुल्स सिफायनानैहाय बेबायदि खामानिखौ मावखायोब्ला अब्ला नों आं सादारन सुबुंखौ मा बादा होनो नोंसोरनो मावदोंब्ला जोंखौलाय मानो बादा होदों जों दाउबो गावनो हागौ मैबो गावनो हागौ
प्राइभेट गारि लानानैबो हाबनो हागौ नेशनेल पार्कआव नोंसोरनो हाबदों जोंबोथ' हाबनांगोन ना नोंनि नोम्फानि सम्पतिथ' नङा बियो रायजोनिसो सम्पति बेखौहाय साननो रोंनांगोन सासे इएम महरै जुदि गसंबायब्ला आरो जुदि बेखौ साननो रोङाब्ला थाखा थफ्लाल' बानानैहाय रायजो राजानि सिगाङावहाय देखायनानै जेबो जानाय नङा फैबाय थानाय समावहाय ओरैनो खांग्रांगोन बेखौहाय सिन्था खालामखा बिपिएफ पार्टिनि मावथि आरो इएम एमएलएफोर नोंथांमोना आरो जुदि बेखौ साननो रोङाब्ला नोंसोरो निस्सय गोलैखागोन सरकारनि सिटआव जिरायनाया काउन्सिलावहाय स्टेटआव मात्र 5 बोसोरल' बेनि उनावनो सोर फैयो सोर फैया बेखौ रावबो बुंनो हाया बेवहाय रायजोआसो सायख'गोन जोंथ' नुखादों जागायजेननायनिफ्रायनो बिपिएफ पार्टिया गरबर एनि टाइम गरबर दा बेबायदिनो नुलांबाय थाखागोन होननानै आं सानो रायजोफोर नोंथांमोना नाय सिगांनि सरकार इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सार बेसेबां स्टेन्डार्डआवहाय सोरजों बेरायदों माबायदि बेरायदों बिथाङा गावनि पार्सनेल कार्निभेल कारखौ लानानै हाबाखै बियो हाग्रा बिफाननि जे प्रट'कल जे आयेन बेखौसो मानिनानै बिथाङा सोलिदों बेबो मिथिगौ दे बियो आंनि सम्पति नङा दा बेयावहाय जुदि सासे इएमआ सासे मा होनना बुङो चिफ मिनिस्टारा गावनि गोसो बायदिल' सोलियोब्ला अब्ला बेथ' जानाय नङाना अब्लालाय माबोरै सोलिगोन जाथिया माबोरै फोसाबजागोन आरो माबोरै गनायजागोन माबोरै मान सन्मान मोनगोन जुदि इएम एमएलए सिटफ्रानो बेबायदि खामानि मावखायोब्ला अब्ला गुबुनफोरनिफ्राय जों बहा मान सन्मान मोननो बेखौबो जों साननांगोन रायजोफोर अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि